लोगोफोर दिनै लास्ट जानुवारिनि बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय ओइनो बुमस्राङाबो जोंहा दिनै लास्ट जानुवारियाव बयलार मासे लाबोदों आरोना इथिं गोदागासिनो दङ माने मालाय बायदिथ' जों गोथाव गोथाव जानो हाखाया आरो जानोबो गोसो गैखाया जानुवारियावबो जानाय जाखायाखै मागोआवबो जानाय जाखायाखै लास्ट जानुवारिखौनो मानिबाय आरोना इथिं गोदागासिनो दङ माबायदि जानाय जायो नायनोसै बिराद मोजां जोङो माने दिनै ओरैबायदि खुसियैनो मानिगोन आरोना गुथै फेमिलियानो दंजोबो मोजां गोदा आखाइ दानना लागोन दुगा दुगा गोदानाङा गिदिर गोदाखोना फिसा फिसा गोदानाव गिदिर हो फिसाना गिदिर बांद्राय फिसा गोदानाङाब्रा माबासोना राजा हांगोनसो एवगोनसो जा नोंसोरो ना हांगोन एवगोनबो नामा खावसे नोंसिनि खोथा एवनायाव हांगोना सहाजोबगोन नामा हा खावसेयाव ओइ बै माबाफोरखौ इसे बेलेग माबादोब्रा हांनायखौ इसे बेलेग गोदादो ओमफ्राय नोंसोरबो हांलायो माने अ एवनायखौ इसे बेलेग जोंबो हांनायखौ जानायब्रा आं पेन्टा खासो जाखागोन है पेन्टा जालायनाय हांनाय जों रुनानै लाग्रोदों आरोना लोगोफोर नै बेखिनिखौ जोङो एवगोन ओमफ्राय बेखौ हांगोन आरोना जायो जोंना बारा बुरजा नाङा नैखौ रुनानै लादों एबार दायखौ हांसिगोन नैखिनिखौ जोङो एवगोन आरो आयौ गोदोनाखौ दानथ'वाखै हा गोदोनाखौ इथिं हराखै होमबा दे एवदो लांदो बेखौ राजा लांदा सासे इथिं बाथोन देनाया होबाय खाल्थां खाल्थां आं केमेरामेन आरो दिनै जेबो मावा आङो बिसोरखौ लगायजोबनानै दोनदों हाजिरा इसोर आंनि दिनै इथिं सासे सुगासिनो दं बेबो हाजिरा आंनि सासे इथिं एवसिगोन आं नायबाय थाग्रा आरो दिनै नायबाय थाग्राखौ मा होनो इदिखौ मरि दिनै आङो दङ दा इथिं दाउ खिथु सावगासिनो दं आरोना लोगोफोर बिसोरखौ जानाङा होनदोंमोन आरो आङो नोंसोर हामा आंनिफ्राय उन्दै जानो हामा दाउ खिथुखौ होनदों माने इसोर जाफागोन होनदों आरो सिख्ला मानसि जानो हामा होनदों आरोना जानो बिबोनां ओमफ्राय आफि इसोर माने दाउ खिथुखौसो जों गोथाव मोनो होनदों जाथोंसै लेब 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 रायलायथोंसै इसोर जानानै आरो नै इथिं बेदरा एवबाय बहुद खोमसि साना नुवा लाइटखौ माने इसिना सिदा होआखै नालाय खोमसि नुयो टर्चजोंसो नै बारा मोजाङानो नुवाखै अदाब माबा अदाबनि इसे माबायाव होनांगौ माने एसे खाथियाव होनांगौ लाइटखौ होनाय मोजां जायाखै जोंना लाइटआ खोमसि नुदों जेबो सिनायाखै जानो हागौ अदाबसे हालदै इथिं हांनायनि स्टार्ट खालामबाय लोगोफोर आरो ओइ आब' लास्ट जानुवारि फै फै सासे होबायानो माबा लाखोमादों इनै बेरेमोदै जुमाय बेरेमोदै बेदरा होबाय हांनाया बे मोनबासो मा लानाय जायो नायनोसै लास्ट जानुवारिनि बेरेमोदै लोंनाय जायोना दै फिल्टार लोंनाय जायो नायनोसै ना लोगोफोर मस्ला मोदोमनि नाङा जक्कर जागोन मालाया मस्ला नांगौ इथा मस्लाखौ माने मोनामजानो बानानै उराय होबायनो उखुन्दै जारलासो जागोन दुन्दिया एसे होनानै खांदो बडिगार्डफोर गोथाव जासिगोन साखिनो लुगैथारबाय आं जानो लुगैनाया हाथारला खुरै नांला दे साखिला दाहाय जाखासिगोन साखिनो
माने आं जासुलिखायनो आंखौ साखिदो होनथारबाय माने बिबोनाङा जानोसै आं बिबोनांनि एखेबारे दौनाय जानोसै दिनै हाबा मालाबा हाबा जाबा गोसोखांनायनि होदोंमोन होननानै आयौ बिखाखौसो होदों बेदर हांनायाबो मोनबाय लोगोफोर नै फिसा फिसा बोखादों सासे बोखानानै जोङो बानलु संख्रि पियास होनानै मोजां जागोन आरोना मेहनत खालामनानै जाबासो गोथाव जायो हाखु दाखु जाबाथ' सावख्रेब सुख्रेब खामख्रेब खुंख्रेबसो जागौमोन गोथाव जागोन बायदि नुदों बुमसोराङा जोंहा दिनै बिराद बोरदों माने मा जागोनथाय मोनथिया माबा बेदर होबा बेदर जाया इनि मबाइल होबा मबाइल नाया लास्ट जानुवारिखौनो बिदि रागा जोंबाय थायो नामा जाखादोंबा आं रागा जोंदों मालाय मा जादों गस्लाखौबो खुलिदों संख्रि होआखैना एसे होदोंमोन बारा होथ'नाङा साखिना हो होमबालाय होखानांगौ नांखायाखै इयो गिदिरथार हाकिम फै जेबो गैया फैल' फै मानो मोनथिनांसिगौ ओइ माबाफोरा दालाय हाग्रा मानसिफ्रा लाया गुवार दंलायनो हाया फिसाखौ फसायाखै साखि नांबायलै इयो साखि सोरांजा हाखिमलै दय थोरसियाव साखिबाय लोगोफोर नांबाय थाव होनायाबो बरिया जालायगोन बिराद गोथाव जादों रानबाय जोंना जि जखरखा जोंनि माबा जानाया पिकनिक जानाया लोगोफोर ओरैबायदि माने रावबो बिदि जाया खोमाहाय गथ' गोरलै बायदि मिनमास थैगोन सासे आजोलाय माबा लायजामनो नांथारासो थैगोन मिनदोंगोन नै सासे आजावलायबाय ओमफ्राय आंनियालाय बोरै नों माबादोब्रा दोनबावदोब्रा एसे सोरबा फै होनांला बिमानो जारलासो होनाङाहाय दोनबावदो आइया फैनो हागौना एसे दोनलाय जोंहा फैया लिंहरनांला थबसोलाय जेखि जाया दोनथ'दोलै दोन जा जोबलाय लांबायसो जाबाय जादो जाबाय संख्रियाव एसे बैनो संख्रिया जखरसो ओइथिं लाइन माने हलाय रानि माबा गैलाहाय रावबो बिदि जाया खोमा जोंबायदि जखरसो माला मोनजागोन बायदिसो गावबागाव आजावजोब्बाय नै जेबो गैया गोरान माबायदि बेबायदि जायो नामा लास्ट जानुवारिया इनासो थैगोन साहाजोंसो जानोसैनो जौबो गैया सेरेबबो गैया बियारबो गैया ओरैबायदि दुखिया जानोसै नै आंना माबा बेदरखौ नुबाय जागायजेनबाय लोगोफोर ओरैनो गोरान जों बायदि रावबो जानुवारि जाया खोमा जानुवारि लास्ट नालाय जानुवारि लास्टखाय माने जों जेबो जायाखै आरो ना 1 जानुवारि बा माबा मोनसे जानाय जागौमोन माबा लानाय जागौमोन आरो लाइटबो गैया खोमसि कारेन्टबो थांबाय आन्दार मुन्दार गोथाव जादों आं मोनसेबो दांनाय जाखायाखै सब माबा बिबोनां बिहामजो इसोरसो दांजोबखादों सोरां गोथाव जादोंना जायाखै बयबो नुयो हाकिम गोथाव जादोंना जायाखै साराबो नुबावगोनसो नोंखौ मा बुंनो गोसो गैया मोनजानायखाय सिरि साला सुब-साब जाखिबाय दै खालि जाबो बे हांनायखौ जाग्रोबाय आरोना जों लोगोफोर गोथावथार जादों गावखौनो बाख्नायनानै लानाय